बे समाव बिटिआरनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा बिथां प्रमद बर' बिथाङा बिटिआर गोजोन गोरोबथाखौ लानानै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों। हाग्रामा महिलारि बिथाङा जे सिगांनि सानाव बे समाव बिटिसि गोरोबथाखौसो बे समाव गोसो होगोन, नाथाय बिटिआर गोरोबथाखौ जाय गोरोबथा खालामदों बिथांमोनासो खामानि मावनांगोन होननानै बाथ्रा बुंदोंमोन। आरो जायनि फिननाय महरै बे समाव बिटिआरनि बारग' चिफ बिथां प्रमद बर' बिथाङा बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों। बे समाव बुंथिदों जे बिटिआर गोरोबथा, बे गोरोबथाखौ जुदि हाग्रामा महिलारि बिथाङा जुदि मावाब्ला जों मावगोन। आरो सिगाङावबो जों बिटिआर गोजोन गोरोबथा, बे गोरोबथाखौ जों मावखादों आरो इयुनावबो जों मावलांगोन होननानै बाथ्रा बुंथिदों। बिथां बायदि एबा हाग्रामा महिलारि बायदि बे समाव खैफोद जायोब्ला, माबा मोनसे जेंना जायोब्ला बेनिफ्राय आनज्रायग्रा जों नङा होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां प्रमद बर' बिथाङा। प्रमद बर' बिथाङा बुंथिदों जे बिटिआर गोरोबथा, बे गोरोबथा खालामनायनिल' बे कमिटमेन्ट नङा, बे भारत सरकार आरो आसाम सरकारनि बे मोनसे बिटिआर गोजोन गोरोबथाखौ मावफुंनायनि मोनसे कमिटमेन्ट दङ। दा थिग लेखा बे समाव बिटिआर गोजोन गोरोबथा, बे गोरोबथाखौ मावफुंनाया बे समाव भारत सरकार आरो आसाम सरकार, लोगोसेनो बे समाव बिटिआर जाय सागानगिरि, बे सागानगिरिनि बिबान होनानै बाथ्रा बुंथिदों। हाग्रामा महिलारि बिथाङा बे समाव बिटिआर गोजोन गोरोबथा, बे गोजोन गोरोबथाखौ सिगांनि सानावबो बिथाङा एरखेनानै दङमोन आरो दानि समावबो एबा दाबो बे समाव हाग्रामा महिलारिया एरायनायनि बाथ्राखौ बुंथिदों होननानै बुंदों बिथां प्रमद बर' बिथाङा। आरो बिथाङा रोखा खालामदों जे बे समाव हाग्रामा महिलारिया जुदि एरायोब्लाबो जों बिटिआर गोजोन गोरोबथा, बे गोजोन गोरोबथाखौ मावगोन, सिगांनि सानावबो मावदों होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां प्रमद बर' बिथाङा। এইটো ভাল কথা, তেখেতে দায়বদ্ধ নহয়। আমি দায়বদ্ধ, আমি কৰিম। আমি আগতো কৰিছোঁ, এতিয়াও কৰিম। আগতো আমি বিভিন্ন সমাজ পৰিৱেশবিলাকত আমি তেনেকুৱা তেখেতৰ নিচিনা স্কেপিছ ৰ'ল লোৱা নাই। যেতিয়া কিবা এটা হৈছে সদায় আমি কাম কৰি আহিছোঁ, পিছতো কাম কৰি যাম। উত্তৰ দিব লাগে বুলি ভাবা নাই। আমিও সংগ্ৰাম কৰি আহিছোঁ আৰু সংগ্ৰাম তেখেতেও কৰিছে। গতিকে সংগ্ৰামৰ পিছত যিটো চুক্তি হয়, চুক্তিবিলাক ৰূপায়ণ হ'ব লাগে। এইটো আমাৰ মাত্ৰ কমিটমেণ্ট নহয়, এইটো কেন্দ্ৰ চৰকাৰ আৰু ৰাজ্য চৰকাৰৰো কমিটমেণ্ট। এইটো অকল সংগ্ৰামীসকলৰ কমিটমেণ্ট নহয়। এইটো হাগ্ৰামা মহিলাৰীয়ে কি কয় কি নকয় ইয়াৰ লগত কোনো মেটাৰ নহয়। এইটো সংগ্ৰাম কৰিছে, চুক্তি হৈছে, চুক্তিটো ৰূপায়ণ হ'ব লাগিব।